बेयावनो इंराजि गोदान बोसोर 2022 मायथाइनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिबाय। खाग्राबारि गेलेमु आफादनि जानानै जोङो बयबो मिथियो जे खाग्राबारि ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे खाग्राबारि गेलेमु आफाद आरो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव जोङो बोसोरफ्रोमबो एल.ट.नि गिबि मुंख्लं अन्थाइग्रा बड'सानि मुङाव जानुवारि दाननि 7, 8, 9 अक्ट'आव जोङो भलिबल बादायलायनाय अर्थात बुलुर बादायलायनायखौ जोङो होबोगासिनो दङ आरो देग्लाय बेयो 21 बोसोराव आगान होबाय आरो बे 21 बोसोरनि जि आगान होनाय जि भलिबल बियो जोंहा फैबाय थानाय 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 7, 8, 9 अक्ट'आव जागोन आरो बे बादायलायनाय जे हाबाफारिखौ जोङो गाहामैनो खुंफुंलांनो थाखाय जोङो खाग्राबारि गेलेमु आफादा मोनसे बानजाय आफाद दानानै होदों आरो बे बानजाय आफादा दिनै बे बुलुर बादायलायनायखौ मोजां रोखोमै खुंफुंनो दिनै साखा-फारा जानानै दङ आरो दिनैसिमाव जोङो खाग्राबारि गेलेमु आफादा आथिखालाव जोङो गासै बे बुलुर बादायलायनायखौ जोङो 8 हानजा लानानै जोङो बोसोरफ्रोमबो जोङो खुंबोदों हिसाबै देग्लायबो जोङो 8 हानजाखौ लानानैनो देग्लाय नैबे बुलुर बादायलायनाय 21 बोसोर जों बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो साखा-फारा आरो बे हिसाबै जोङो दिनैनि समाव जोङो गासै 8 हानजाखौ जोङो मोननो हाबाय। बेनि गेजेराव जोंहा NF रेलवे मालिगाव जों बिथांमोनखौ जों लानाय जादों। बिनि उनाव इस्ट सेन्ट्रेल रेलवे झारखन्डनिफ्राय जों बिथांमोनखौ जों लानाय जादों। बिनि उनाव उत्तर प्रदेशनिफ्राय DLW बनारस जों बेखौ लानाय जादों आरो आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बोर्ड जों बेखौ लानाय जादों। आसाम पुलिस बेखौ लादों। सरभग नलबारि जों बिथांमोनखौ लादों आरो बिनि उनाव किट इउनिभार्सिटि उरिष्या जों बिथांमोनखौ लानाय जादों आरो बिनि उनाव भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन जोङो गासै 8 हानजाखौ लानानै नैबे जि बुलुर बादायलायनाय जों बेखौ होनो थाखाय जोङो रेडि आरो नैबे जों बुलुर बादायलायनायनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जे बिरखौ जोङो बिर हिसाबै जोङो सिबिनांगोन, बिरखौ जोङो मान होनांगोन। बे लेखायैनो नैबे जि भलिबल जि बादायलायनाय जों बेखौ सासे बिरनि मुङाव जों होनाय जादों जायखौ जोङो एल.ट.नि गिबि मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा जोङो बयबो जों सिनायो आरो बिथांखौ मान होनानै जोंनि ओनसोलनि गासै जोंनि बिटिआर ओनसोलनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ जों खावलायगोन, जोंनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ जों खावलायगोन नैबे जि 7, 8, 9 जानो गोनां 7, 8, 9 जि जानुवारियाव जानो गोनां बे बुलुर बादायलायनायाव जे नोंथांमोना बयबो लैहोर फैनानै नैबे बुलुर बादायलायनायखौ नायफैयो आरो जोंखौ मदद आरो हेफाजाब होयो। ओंखायनो बेखौ खावलायबाय आरो बे बुलुर बादायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे जोङो ओनसोलनि मानसि हिसाबै जों खाग्राबारि ओनसोलनि रायजो राजा हिसाबै जोङो थांनाय समफोराव जिबायदि लैहोर जोङो बाहागो लानायजों जोंनि जे हाबाफारिया जाफुंदों देग्लायनि जि बुलुर बादायलायनाय बे बुलुर बादायलायनायाबो निस्सय जोंनि रायजो राजाफोरनि लैहोर बाहागो लानायजों जों बेखौ जाफुंसार खालामनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। बेजों लोगोसे नैबे बुलुर बादायलायनायनि गेजेरजों जोंहा माखासे हाबाफारिफोरखौ जों लाफानाय जादों जे जोङो हारिमु जि मोसानाय हारिमु दिन्थिफुंनाय जोङो हारिमु बिलिफां आयदा जों बेखौबो लानाय जादों। बेजों लोगोसे जोङो बयबो मिथियो अन्थाइग्रा बड'साया जे 9 जानुवारियाव बिथांनि जि थैनाय सान आरो बे 9 जानुवारि थैनाय सानाव जोङो बिथांनि जि थैनाय सान बेखौ जोङो बिथांनि थैनाय सानखौ जोङो बोसोरफ्रोमबो जोङो गाजा-गोमजायै खुंफुंदों हिसाबै नैबे 7, 8, 9 अक्ट'जों सोमोन्दो लाखिनानैनो जोङो बिथांनि थैनाय सान 9 जानुवारिखौ जोङो बिथांनि आंगो गामि पानिसिलियाव जोङो थांनाय समफोराव जोङो लैहोर बा लोब जोङो बाहागो लानायनि गेजेरजों जोङो गाजा-गोमजायै खुंफुंदों हिसाबै देग्लायबो जों बिथांनि जि थैनाय सान बे थैनाय सानखौ जोङो गाजा-गोमजायै जोङो खुंफुंनो थाखाय जोङो थाग-थियारि जानानै दङ। ओंखायनो आं खावलायगोन जोंनि साफ्रोमबो ओनसोलनि दैदेनगिरि, जोंनि साफ्रोमबो जोंनि रायजो राजा, जोंनि गेलेनायखौ मोजां मोनग्रा आरो जोंनि साफ्रोमबो हारि अनफावरि मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि जि 7, 8, 9 जानुवारियाव जानो गोनां 2022 मायथाइनि बे बुलुर बादायलायनायाव बयबो लैहोर फैनानै जोंखौ मदद आरो हेफाजाबखौ होफैगोन आं बेखौनो मिजिंथिबाय। आच्चा जोङो स्पर्ट्स एस'सिएशन बा नैबे जि बुलुर बादायलायनाय जोङो बेवहाय जोङो बान्था हिसाबै जोङो देरहानाय हानजानो जोङो 50,000 आरो जोङो जेननाय हानजानो फाइनालाव जेननाय हानजानो जोङो 30,000 आरो जोङो बेस्ट प्लेयार हिसाबै जोङो लाखिनाय जादों आरो जोंनि जि गेलेनाय बादायलायनाय बियो जोंहा इनभाइटेसन गेम हिसाबै जोङो गासैबो हानजाखौ जोङो बायनानै लाबोनाय जायो आरो बे हिसाबै जोङो जोंनि जि रां बान्था जों बेखौबो जोङो
चेम्पियन हानजा हिसाबै जोङो 50,000 आरो रानार्स आप हानजानो जोङो 30,000 जोङो होनाय जायो। खुलुमबाय। खाग्राबारि गेलेमु आफाद आरो जथायै खाग्राबारि दखरा एबसुजों खुंजानाय 21थि भारत नां बुलुर बादायलायनाय मुंख्लं अन्थाइगोरा बड'सानि मुङाव देग्लाय 21थि बोसोर आरो बे 21थि बोसोरनि जि भारत नां बुलुर बादायलायनाय बेवहाय आंखौ कनभेनर महरै दाना होदों आरो बे हिसाबै जोंनि जि बानजाय आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनजों जोङो जथायै खौसेयै खामानि मावलांगासिनो दङ आरो जोंनि जि बुलुर बादायलायनाय बेवहाय जोङो मोन 8 हानजाखौ बेवहाय जोङो गेलेनो थाखाय हांख्रायनाय जादों। बावैसो सिगां गेलेमु आफादनि नेहाथारिया बुंलांबाय बेवहाय जोङो भारतनि गुबुन गुबुन रायजोनि बुलुर गेलेनाय हानजाखौ जों बेवहाय हांख्राय हरदों। जोङो उरिष्यानि भुबनेश्वर किट इउनिभारसिटिनिफ्राय गेलेनाय मोनसे हानजा जोङो बेवहाय हांख्रायदों। बिथांमोना जोबोद गोख्रों हानजा। बिनिफ्राय झारखन्डनि धनबादनि इसिआर मोनसे हानजाखौ बेवहाय जों हांख्रायबावदों। लोगोसे उत्तर प्रदेशनि DLW बे भलिबल हानजाखौबो जों बेयाव हांख्रायहरदों। बिनिफ्राय जोंनि आसाम रायजोनि आसाम पुलिस, SAB, भेरगाव, सरबक लोगोसेनो NF रेलवे मालिगाव बे हानजाखौ जोङो हांख्रायहरदों। दा बिनिखायनो जोङो हास्थायदों जे देग्लायनि जि गेलेनाय बादायलायनाय बेयो जोबोर आबुङै महर मोनगोन आरो जोबोद जोंनि गेलेनायखौ जोंनि बिटिआरनि रायजो राजाफोरा जोबोरैनो बजबनानै लागोन। नैबे जि अन्थाइगोरा बड'सा मुंख्लं अन्थाइगोरा बड'सा जि भलिबल बादायलायनाय बेखौ जोङो मोजाङै खुंफुंलांनो हागोन होनना जोंहा फोथायनाय दङ। दा जों बानजाय आफाद हिसाबै जिहेतु अन्थाइगोरा बड'साया सासे जोंनि बर' हारिनि बर' माहारिनि सासे मुंख्लं सासे बिर आरो बे बिरखौ अराय सम माने जोंनि गेजेराव मुंख्लं जालांदोंब्लाबो बिथांनि मुंखौ अराय सम जोङो गोजोरै लाखिनो थाखाय बिथांनि मुङाव जोङो बुलुर गेलेनाय बादायलायनाय होबोगासिनो दङ। दा फैयै फैयै देग्लाय 21 बोसोर जागोन। दा बे 21 बोसोर जानाय मोनसे बैसो जानाय मोनसे गेलेनाय बादायलायनायाव जिहेतु जिमानखिनि जोंहा बानजाय आफाद बा जोंनि ओनसोलाव स्पर्ट्स एस'सिएशना जिमानखिनि सुबिदा थानांगौमोन बेबायदि सुबिदा जोंनियाव गैया। दा बेनिखायनो नैबे समाव जोङो बानजाय आफाद हिसाबै जोङो जोंनि सरकारसिम जोङो खावलायनो सानदों जे फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट जोंनि आसाम गभर्नमेन्ट बिथांमोना जायफोरानोखि मासियाव जिरायनानै दङ बिथांमोना अन्थाइगोरानि मुंखौ अराय सम गोजोरै लाखिनो थाखाय बिथांनि मुङाव इनडोर स्टेडियाम खाग्राबारियाव गायसनना होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों नैबे मिडियानि गेजेरजों। आरो फैबाय थानाय समाव बिथांनि मुंखौ अराय गोजोरै लाखिलांनो जिहेतु जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरा बोसोरफ्रोमबो भलिबल गेलेनाय बादायलायनाय होबोगासिनो दङ। दा बेखौ जाहाथे मोनसे गोथों साननायनि गेजेरजों जोंनि दैदेनगिरिफोरा माने बेवहाय बाहागो लागोन आरो माखासे सुबिदाखौ खालामनानै होगोन होननानै जोङो जोंनि दैदेनगिरि जोंनि सरकार बिथांमोनखौ जोङो खावलायहरो। मानो होनोब्ला जिहेतु जोंनि बिटिआराव जोंनि बिटिसि ओनसोलाव नैबेनो माने बे गेमानो बे गेलेनायानो भारत नां मोनसे बुलुर गेलेनाय बादायलायनाय होननानै जों बुंनो हायो। मानो होनब्ला गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि भारत नां बेबायदि भलिबल गेलेनाय बादायलायनाय जाया। बेनिखायनो जोंनि अन्थाइगोरा बड'सा बिथांनि मुंखौ अराय सम गोजोरै लाखिनो थाखाय नैबे गेलेनाय बादायलायनायखौ जोंनि थानाय बा सोलिबाय थानाय जि
BJP आरो UPPL गभर्नमेन्टआ जाहाथे मोजां हेफाजाब होनानै खुंनायखौ जाफुंसार खालामो आरो अन्थाइगोरा बड'सानि मुङाव जाहाथे मोनफ्रोमबो माने साब डिभिजन बा मोनफ्रोमबो समष्टि बा डिस्ट्रिक्टआव अन्थाइगोरा बड'सानि मुङाव मोनफा मोनफा इनडोर स्टेडियाम जाहाथे खालामनानै होयो बेखौ जोङो जोंनि बानजायाफोरनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय जोंनि सरकारनिसिम। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकोलॉजी, डेंटल, यूरोलॉजी, डेंटल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU, PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 91016554308822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।